Hello guys, follow nonton mau dah so guys pale masih kedan video lana so nonton marot thumbnail title mana sih mit kadang buzi kadang mansa mendelar kan nomba so kerja aja beri ya Rosmani dauro roksi zai dan bagu bele huwa jeng kadang man huwa thakanan ba so bihol lana bortoman social media manse video बहुत viral jadang so Rosma ko to mana लाफिनबाय बेले हौवाजों खारदोंमोन ओमफ्राय न'आव लाफिनबाय लाफिननानै दायो न'आव मिटिं जादोंमोन आरोना मिटिं जानायनि जुन्दु भिडिअसफोर बे भिडिअसआ बर्तमान ससियेल मिडियायाव तामाम भाइरेल जागासिनो स' बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव खिन्थानाय जागोन स' गिबियाव नोंथांमोना रसमानि नैबे मिटिं जानाय भिडिअखौ नायनानै लाग्रो Channel malah kan ada gula, kita pun nasi. Channel malah kan ada gula, kita pun nasi. Army show coba. Boy show. Boy show malah kan ada gula. Aku mau dikit aja actually. Kasih gua hujan dari Mumbai, sampai di mana sih dari mana ya? Dari Pati nih, Pak. Kalau di mana pun ada jangan bidang mainan lek kolaya sehingga ada semua orang jaringan solusi salah jangan cara itu ada bini gibisin kabalade jaringan gibisin kabalane jaga juga bini hendak Rosma itu mulai sehingga jam kirat macam semua siapa kirat macam menunjuk karena penjaninya kemudian hei penjaninya kemudian dia जों दुखु मोनदों गोसोआव दुखु मोनदों जों दाबो बुंनो बेखौ मानसि सायमोनो मानसि बियो जे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना बै दिननिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं एमए पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन जिखुनु जाया फरायनायखौ सराजोबोरनाव नायखाबायनो जे रसमाखौ मा खालामदों गोबां मानसिफोरा रसमाखौ मा होनो बायदिसिना खोथा बुंबाय लोगोसे सेन्देलनि मालाबो गानहोबाय बिदिनो बहुत दावराव दावसि जाबाय स' आं मोनसे खोथा बुंनो सानदों जोबनायाव जे बे जानो हागौ जे हौवाया बेखौ बुयो उदखारि खालामो थारमाने दावराव दावसि खालामो बे मोनसे खोथा जे मा होनो
बेखौ गारनानै जेनेबा एखेबारे रायजोआव मिटिं पार्टि जानानै जेनेबा गारनानै बेलेग हौवाजों खारनायबा बेलेग खोथामोन बिथाङा खिन्थु मोनसेल' भुल जाबाय बिथाङा जे हौवा थासेयावबो जेनेबा हौवाजों रिलेसनाव थासेयावबो बियो बेलेगजों खारनाय बेल'सो भुल जाबाय आरोना जुदि बियो बे हौवाखौ आंखौ सुख शान्ति होआनानै जुदि सिगाङावनो गारनायमोनबा गारनानै दा बायदियाव बेलेगजों थांनायमोनबा जेबो खोथा नङामोन रावबो जेबो बुंनायमोन दिनै आरो बेबायदि सिचुवेसना जानाबो फैनायबो नङामोन नङा होमबा गासिबो मिथिखागौनो स' गाइस दिनै भिडिअ' सोनोसै नोंथांमोना जेनेबा भिडिअ'खौ खिथानानै भिडिअ'खौ बानाय जाबाय स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव